दैमालु एबारथ' सोराङा मोननो बांद्राय गोबाव गैला न' दाथ' आरो नै सोरांखौ नागिरनायाव बांसिन गोरलै जासिगोन न' आरो जाय सोरांखौ बेफोरबायदि खालामदों बेखौबो नागिरनो हासिगोन ना आइम सरि नाथायथ' आरो गासैबो बुस्थुफोरानो बेखौनो इसारा खालामदों दि जानांगौ सोराङा बे बुहुमावनो गैला मा होनदों आंनि सोरांखौ मादि पुलिसबाबो खाथर गैया आंजों मिथिबायना आंनि सोरांखौ बाथाय जानला मानला दा बुंखा आरो जेबो जायाखै सोराङा आरो नों नागिरनोथ' हायासै आरो बिदि बुंदों आरे नङा जुरि माने बास दैमालु हायाबा हाया बुंखादो नागिरनो हायाबा हाया नाङाबो नोंसिनि नागिरनायखौ आंनो नाथाय मानो बिदि बुंनांगौ नोङो हो मानो बिदि बुंनांगौ सोरांखौ मानो बेफोरबायदि बुंनांगौ जाखो सोरांखौ दिनै आंनि सोरांखौ गोथाङै गोथां बुथारनो नागिरदों आइम सरि जुरि सरि मानसि गोथांखौ बुथारनो नागिरदों नोंसोरो ओरैनो गोथाङै गोथां जेबो जायाखै आंनि सोराङा रानि बिसोरबो पुलिसफोरा गासिबो नागिरनोखौथ' हाया जानला मानलासो बुङो हनै नोमथैखौ नायनाय दाबोथ' जेबो मानसिनि डेड बडिखौनो मोनाखै अब्ला मारै बिदि बुंनो हाखो जोंनि दादिखौ नाथाय गासिबो इसारानोथ' बेखौनो फोरमायदोंना बिदिजोंल' जायाना मानसिखौनो मोनाखैब्ला अब्ला बिदि मारै बुंनो हाखो बिसोरजों रायलायबाय थानानै लाब गैया जेबो नै नोंसोरो दैमालु नोंखौथ' आं एथ' बेफोरबायदि सानाखैमोन नाथाय नोंनो बेबायदिसो जाबोबाय आरो नोंसोर नागिरनायाव हेल्पसो खालामनांगौ दासो सोरांनि बुस्थुफोरखौ मोनहांदोंमोन हनै आरो हायोबा बै मानसिखौ नागिर जाय सोरांनि बेफोरबायदि जिनिसफोरखौ दहाय गारफैदो बेखौथ' जों जेरैखि जाबाबो हमखागोन जुरि नोंसोरनि हमनाया आंनो मायबा मोनसे खालामगोन र' आरो सोरां मादै सोरां थैयाखै आंनि सोराङा मिथिबायना जानला मानला दा बुंलै नोंसोरो आयु आमजे गरसा माबायदि मोनखो ओमफ्राय माने आरो फुजानि फैनो मोननानै फैयोबालाय गोसोफोरखौ मोजां मोनो बेसेबा गोबावजोंसो खेबसे फैयो नालाय फुजाफोराबो ओमफ्रायथ' नै आरो नोंजोंबो बे बारावसो फैनो मोनबायलाय गोसोफोराथ' मोजां नङाब्लाबो फैबाय दे आरो ओमफ्राय आयाबो थाङोबा थांदो होननायखाय फैनोसै आङो जों आबाया ओमफ्राय दुखु मोनगोन ना औ बेनोथ' ना बरसा बेबो उन्दैना बेखायनो लुबैयो दे आरो बेबो फुजानि एसेबाबो दालाय माथो जाखोब्रा माथो गाज्रि जाखोलाय फैनाया नङा अब्लाबो न'आव दा सान्दियाव सानसेथारना बेखायनो आंहा फैबाबो उसुखुथु गोसोफ्रानो मोजां मोनथाराखै बेखायनो दसे नायलानाय थांना बायनोसै दे जागोन दे हामा आबोसोना जेखौ नुयो बेखौनो बिदलाबायनो हामा बिदि माथो जालायखो आरो बिनायालाय बेबायदि लायो दाव नाङा मिथिबायना उन्दै मानसियालाय माथोब्रा बेखायनो फैनो बायो आं बेजोंबाथाय दसेनो माबा बेखौ नांगौ दसेनो बैखौ नांगौ लाबबो फाजानाय नङा नोंनि गथ'आंजों मिथिबायना दे जाबाय दे लुबैनायफ्रानो जोबाबे नामाथाय मिथिबायना गासिबखौबो लुगैजोबथारो नुबानो ओरैनोबा आंहा फैबाबो गोसोफ्रानो मानिथारासै ओजोंबा जुरियाबा फैखोना फैदा दे दायो फन हरगोन आंबो दहाय हरदोंमोन ओमफ्राय दायो फैगोन होनदोंमोन दे दायो दसे थाना हरफिनबावनोसै होनबालाय बेनोथ' न' दा फैथारबाय नालाय दसेबाबो नायलांसै आरोना एसे दे जागोन होनबालाय ओमफ्राय मा नांगौ लादो एसे बायखादो नांनायाथ' आरो मा नांनो आंनोलाय दंनायाथ' दंखाजोबोआनो दे फुजानि नामाव माबा मोनसे लादो एसे दे अब्लालाय ओइ नै बैथिंजायबो माबा माबि फानदोंथ' नायलाय फाननायाथ' बिदिनोसै आरो नायबालाय फसायबालाय लानो लुगैयो नाथाय आंना गोसोआनो जाथाराखैहाय माथो खालामबावनो दा आंलाय सानदोंमोन नानिजों जुरिजों जमायैनो आइजों थांगोन होननानै दानाबा बेफोरथ' आरो थाबाय थागोनानो दे ओमफ्राय आंजों फैबा मोजां मोना आरो नों बिदि जायो नामा सोरबा माथो होनबालाय थांगोन दे आबासना थांगोन हनै बेरायनोसैनो हाबाब आबासना नोंथ' गस्ला गोदानबो मोनबाय आरो गेलेग्राबो मोनबावबाय बेलुन्सबो मोनबाय एथ' मा नांबावगौ आंनि आबा जायख्रावनो आंना बुरजा नांबावदों दे होनबालाय थुदो नायनोसै दे होनबालाय माबा माबि मोजां लाबोदों नामाथाय नायनि थुदो ओमफ्राय न'नि मानसिफोरनोबो गासैनोबो एसे माबा मोनसे बायना लांखानोसै आङो बेबायदि समावबो आं एसेबो बिदि फैनो गोसो गैखायामोनहाय ओमफ्राय अब्लाबो फैसाबबाय ओजों फिसालायाबो हनै एकदम डिस्टार्ब खालामबाय थाबायना दे जेबो नङा दे आंबो जायख्लं नुबायना बेसेबां खुसि जों आबाया बोरै सानांगौ मेथाइबो जालांगोनथ' आरो ओमफ्राय जेराव मेराव थांलाबायना बिदि गोमागोनबो गोमाब्लाथाय गैला नोङो ओमफ्राय जोंखौ नागिरबाबो मोननाय नङाना जोंनि गोजानाव जाथांबायाबो दे ओमफ्राय दा आफाजों बामजा दे आं हले बामनो हाया नोंखौ मानोलै अबाव बिराद गिलिर जाबायानो दे न'आवबो थाब थांनांगौना आं एकदम ख्लाब मोनगासिनो बांद्राय टेनसन लाबाय नामा नों लायाबा जायो अबाव
न'नि मानसियानो गोमानानै दङ अब्लालाय बोरै गोसोफोरा मोजां मोनो दिनै दाबो आबानि खुसिखायसो फैबाय आङो दे होमबालाय बैथिंल' दसे थानानै नायनोसै औ नांगौबा उनाव फैफिनगोन दे आरो जोंहा फुजायाव जमा जमा बेरायनांगौमोन ना सोरां दा बहा गोमानानै थाहैखो नोङो बहा आयौलै आयौ बहा नागिरना मोनबावगोन जाखो बेखौ मायबा मोनसे मोनथिगोन साननानै थांबाय दाना बेबो जेबोखौनो मोनथिरोङा सोर पापिसुनिमोन बेलाय सोरांनि सामानफोरखौ बेफोरबायदि गारफैनाया ना सोरबा सिखावसोमोन आरो हिनजाव मानसि सोर जाथावथाव बेलाय सिखाव नङाबा सोरांनि बुस्थुफोरखौलाय माबोरैथो मोनखो आंनि फिसायखौ सोरबासो ना मायबा खालामखुमाखो ना माखो एथ' दुश्मननि सोराङानो सोर दङसै आयौ सोरां मा जामारखोलै नोङो माथो बुस्थुफोरा दोङो मोनबायनो बेबायदि हालोदाव मानसिखौ मोनासै माथो मा जाखो आंनि सोराङालै पुलिसफोराथ' माथो एसे जुदा जुदासो खोथा बुंदों नोंखौ गैला बायदि होननानै नंखाय बेफोरो नों गैयाब्लाथ' आंबो गैखायाना नोंलाय माबोरै थांनो हानांगौ जाखो आंखौ नागारनानै नंखाय नों थैयाखै जेबो जायाखै नोङो बहाबा नङा बहाबाथ' दंखाथारो नोङो आरो फैफिनखाथारगोन बियो रावनिबो खोथा लायालै आङो मोनथिया आं जेबो आंहा फोथायनाय दङ आंनि सोराङा फैगोन आरो फैखागोन आरो जेरावखि गैया मानो मोजाङैनो दंखायो बियो लोगोफोर सोर सोर बहा बहा फुजा नायगोन लोगोफोर आंहाथ' आरो गैथ'आनो र' नायनाय जागोन ना जाया बेखौबो बुंथ'नो हाया आंहाथ' नाथाय लक्ष्मी फुजायावसो आंहा एसे बेरायगोनहाय लोगोफोर मिन्थिबायना ओमफ्रायथ' भिडिअखौबो मैया लाबोनो हायासै दिनैबो माने एसे बेस्थ'मोन नालाय आङो बेखायनो बानायथ'नोनो हायाखैमोन भिडिअखौनो आरोथ' लोगोबो गैथाराहाय फुजा नायनोबो आंहा आरोना मा होनबावनो जोंनि निजुखौलाय आरोलाय बेनो मोजां बेनो गाज्रिसै आरो मालायसो बयनिबो गोसोफोरा फुजा फुजा नांदों बेसेबां हेपि हेपि नाथाय आंहासो मायबा लोगोबो गैला आइजोरि नोंसो बुंदोंमोननाय माबा मोनसे खबर मोनदों होननानै माथो खबरमोन बेलाय खबराथ' जोबोद गाज्रि आयै बिराद गाज्रि खबरानो मा जादोंहाय मा खबरथ' बेलाय मा होनना खिन्थाबावनो आं आयै नोंनो जेरैथिंबो खबरानो गाज्रिल' गाज्रि जासै आंनि जिउआवबाथाय मायबा सानो मायबा जायो दे बुंनायहाय माथोमोन बियो नायना आयै दाबसे जायगायाव थांना फैदोंमोन जोङो आरोथ' सोरांनि मायबा मायबि बुस्थुफोरखौ मोनबोदों हजों सासे मानसिया सोरबा सिनायमोननि ओमफ्राय आबा सोराङा गैया बिनि जेबो खबर मोनथिया मा आरोथ' पुलिसा मा बुंदों मिन्थिबायना आयै सोरांखौनो बे बुहुमाव गैला बायदिसो बुंदों बिसोरो नागिरनोथ' हायासै मा जायो नामा आयै देनाय बुंनाय नोंनो बिदि बेलाय माबोरै जानो हानो आंनि आबा सोराङा बे बुहुमाव गैला नङा आं फोथायाहाय बेफोरखौ औने आयै बिसोर मोजांखौनो नागिराखै माबोरै बिदि बुंनो हाखो डाइरेक्टनो औ बिनि जिनिसफोरखौसो मोनदों मानसिखौथ' मोनाखैना अब्लालाय बोरै बिदि बुंनो हानो नंखाय बेफोरो आंबो फोथाया आरो जेब्लासिम फैयागौ मानि नेबाय थागोन आं सोरांखौ नेबाय थागोन जों आबाखौ आरो जेब्लासिम मोनागौ मानि नागिरबायानो थागोन बेखौबो ओमफ्राय इमि बरसाया बहा थांदों आयै मानोबा गोसोखौनो हारसिं मोनबाय थादो इमि थाब्लासो मोजां मोनसिगोन आं गोसोखौ एसे थारला आब' फिसायाबो जि डिस्टार्ब खालामबाय थादोंमोन बेखायनो बिमा बिफाया एसे बेरायथो होननानै लांदोंमोन हाथायाव औ आयै दाथ' फुजा बोथोर उन्दै मानसि आरो बेबो दे थांथों दे जेबो नङा न'खरनि टेनसनफोरावनो उन्दैफोरखौसो जेबो मोनथिलायलाङासै जोंहा दाथ' आरो जानांगौआबो जाबाय नालाय माथो खालामबावनो बिहामजो ओमफ्राय दालाय माथो खालामबावनो आइ सिन्था जानाङा आयै र' माबा मोनसे जाबावगोन आरो आबा सानाबो दासिमबो फैयासै बहा थांखो सोरबा लोगोखौ नायनो होननानै थांदोंमोन बियो बे गावनि एग्जाम जोबनानै सोरबा एक्सिडेन्ट जानाय लोगो दङनो हस्पिटालाव बेखौनो दसे नायना फैनो होनदोंमोन दा सफैगोन बे होमबालाय न'आव थांखानोसै खोमालै आङो दा नङाबा लेट जालांलायगोन आंबो एबार ना जेबो टेनसन लानांला नोंथाङा एबार मोजाङैनो हामसिगोन दे ओमफ्रायो मोजां रायलायनोबो हाफिनसिगोन एबारहाय मोजां हामखांनानैसो न'आव थांनो हगारसिगोन नङाबा आरो फैफिननांलायगोनलाय दाथ' डक्टराबो बुंखादों एबार हामखासिगोन होननानै बांद्राय गिनांगौ गैलानो
दिनै नोंथाङा रायलायनो नाजाफिनलाय लासै गासिबो हाबफिनजोबगोन दे आरो नङाबाथ' आबै आबौआबो जि सिन्था जाबाय थायोमोन र' बैथिंजाय दसे बेरायनो लांनोसै आय' मालाय फुजानि बेरायजोबसिगोन बयबो हे ओमफ्राय आंहाथ' आरो गैला नै आरो डिउटि नालाय डिउटि आरो आंहाथ' आरो फुजाबाबो माबा समखौनो मोनखायाना नों आरे मिस्टार दुगा नोङो आंथ' आं र' नोंहालाय बोरै सफैलायखो बेवलाय आंनालाय जेरावबो सफैखायो दे आरो आच्छा ओमफ्राय नोंखौ माब्लाबा लोगो मोनफिनलासो नंदोंमोनलाय आङो लोगो मोनबाबो मोनाबाबो एखेसो जोंलाय सिनायखायाना औ ओमफ्राय नोंलाय बेयावलाय मारैथो फैलायखो फैबायब्रा खामानि दं नालाय फैबाय हस्पिटालावलाय आरो मा खामानि जानांगौ दंब्रा लोगोखौ नायनो फैदोंमोन आङो ओमफ्राय नोंहा आंहाथ' उफाय गैया दे आरो मानोथ' आंना खामानियाथ' बेनो नालाय आच्छा औ माने आं बेयावनो मावो दे मोजां होनबालाय ओमफ्राय नोंनि लोगोआलाय मा जादोंमोन एक्सिडेन्ट जानानै फैदोंमोनलै बिदिबाथ' बै दाख्लै लाबोनायामोन नामा अराल होननाय सासे दंफैयोमोन ना एक्सिडेन्ट पेसेन्ट औ बेनो होमबा नों बिनिसो लोगो दे ओमफ्राय थाथ'दो होमबालाय अके आंहाबोथ' नै आरो डिउटियानो जोबाखै दे होमबालाय जोंहाबो थांदिनि एबार आम स' सरि दे मुलि लोंनायबो टाइम जानोसै न बेबो एक्सिडेन्ट जानाय पेसेन्टआनो रायलायनो मोजाङै हाथ'वाखै बेसेरासो खस्थ' मोनखाबाय बेबो आफा